हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा जों बेयाव डिसकास खालामनो सानदों आसाम पुलिसनि रिजाल्टनि बागै जे कनस्टेबल एसआई काट अफ बेसेबां फैगोन आरो माब्ला फैगोन नाथाय बे 23,000 एफएमएल लेटाराव मा पस्टआ इनक्लुड जाना दङ दा गोबां सोंलु जागासिनो दङ कनस्टेबल रिजाल्टआ फैयागारा मारै एफएमएल लेटार होनो दा बे नंगौ नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट्स हरदों जे नोंथांमोना एफएमएल लेटारखौ बोरै मोनगोन होनना बुंदों जुदि रिजाल्ट होआ दा रिजाल्ट होखानांगौ रिजाल्ट होनायनि उनावसो जों एफएमएल लेटारखौ मोननो हायो नाथाय बेयाव बुंदों डाइरेक्ट एफएमएल लेटारखौ होसिगोन 14 मेनिफ्रायनो जागायसिगोन होननानै दा बेयाव जों एसे साननो हायो जे रिजाल्टआ फैनोबो हागौ नोंथांमोननि मेरिट लिस्टआ जायनोखि एग्जाम जाखांबाय दाखालि फिजिकेल जोबनानै एग्जाम जाखांबाय कनस्टेबलाव मोननैबो जाबाय दा बिनि रिजाल्ट ओंखारनो हासिगौ मानोना कनस्टेबलाव प्रसेसा जोब्बाय जेबो गैला नाथाय एसआईआवसो काट अफ ओंखारबावनानै फिजिकेल जागोन नाथाय कनस्टेबलना गासैबो प्रसेसा जोब्बाय मेरिट लिस्ट होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एफएमएल लेटारखौ मोनसिगोन आरो बुंदों जे 14 मेनिफ्रायसो जागायगोन नालाय एफएमएल लेटारा बे 23,000 आव अब्ला नोंथांमोना जायफ्रा कनस्टेबलाव एग्जाम लिरदोंमोन अब्ला रिजाल्टआ मोननाय लोगो लोगोनो जायफ्रा मेरिट लिस्टआव फैयो नोंथांमोननो जागायगोन एफएमएल लेटारा आरो बेयावनो दङ हम एबा हमनि आन्दाराव दङ आसाम पुलिसआ आरो जों मिथिखायो जे आसाम पुलिसआव सिगाङाव मोनसे रिजाल्ट होदोंमोन मेरिट लिस्ट होदोंमोन एसआई लेभेलाव एपीआर आनो जा बा प्लाटुन कमान्डारानो जा थ' बिथांमोना दासिमबो एफएमएल लेटारखौ मोननाय जायाखै बिथांमोननो एफएमएल लेटारखौ होनाय जागोन अके स' बे मोनसे डाउटआ जोंना क्लियार जाबाय आरो गोबां सोंलुआ बेनो जे रिजाल्ट होआलासिनो माब्रै एफएमएल लेटार होनो सानदों बेबो मोनसे बिग कुइसन दा बेखौनो आं नोंथांमोननो बुंबाय जे रिजाल्टआ थाबैनो ओंखारनो हासिगौ आरो लोगो लोगो 14 मेनिफ्रायनो नोंथांमोना रिजाल्टखौ एबा एफएमएल लेटारखौ मोननो हासिगौ थ' बे मोनसे पजिटिभ थ' बिनिफ्राय 23,000 आव मा दङ बेनो जाबाय एडुकेसन दङ आरो हेल्थ दङ दा बे गुदुंथ'ना जों आसाम पुलिसनि साइडआव फैग्रोबाय अके थ' बे साइडआव फैग्रोनाय लोगो लोगो जोंहा आपडेटआ बेनो मोनसे इंगित हरदों जे एसआई लेभेलाव जायफ्रा कामान्डुआव एग्जाम लिरदोंमोन एबिआव नोंथांमोननो फिजिकेल टेस्टनि थाखाय बेयाव मोनसे नटिस हरदों जे आसा खालामो नोंथांमोना थाबैनो प्रेक्टिस खालामथों मानोना बेनि एसआईनि काट अफआ फैगासिनो दङ बेखायनो रेडि जाबायगोन ओंखायनो बे नटिसखौ बिथांमोना हरदों जे जाहाथे टाइमिंखौ गोरोबहोनो हायो प्रेक्टिस खालामनानै 4.8 खारनांगौआ इजि नङा हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 2.8 खारनांगौआ इजि नङा दा बिनि सायाव बेसेबां खारबा बेसेबां नाम्बार मोनगोन आरो बेसेबां टाइमिं दङ आं बेखौ एक्सट्रा भिडिअ खालामगोन बेयाव मिक्स खालामला अके जास्ट नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होग्रोबाय जे एसआईनि काट अफआ थाबैनो फैसिगोन कामान्डो लेभेलाव दा ओंखायनो जायफ्रा नोंथांमोना 4.8 बेनिफ्राय 2.8 खारनायखौ प्रेक्टिस खालामाखै स' नोंथांमोना खालामना लादो जाहाथे नोंथांमोना स्पिड खालामनो हायो स' बेखौ दोनथ'नानै जोंहा इउबिएसआई आरो इउबिएसआईनि काट अफआबो फैगोन दा जायखिजाया काट अफ फैथारसिगोन बारा गोबाव गैला बे मे मान्थआव फैनायनि चान्सआ दङ लास्ट उइक एबा मिडल उइकआव अके थ' बे जाबाय आसाम पुलिस एसआईनि सायाव दा बाथ्राया जाबाय कनस्टेबलनि रिजाल्टआ फैनांसिगौ फाइनाल मेरिट लिस्टआ बेनो जाबाय गोबां जब दङ आसाम पुलिसआव गोबां माने पस्ट लायै पस्ट दङ आरो दा प्लाटुन कमान्डार बेनिफ्राय एसआई दंमोन दा बिथांमोननि फर्मेटआ फैसिगोन नैबे 23,000 आव थ' बेनिफ्राय हम डिपार्टमेन्ट होननाय लोगो लोगो गोबां थायो आसाम पुलिसल' नङा गोबां सेक्रेटारि अफिसनिबो थायो बेयाव गोबां रिजाल्ट होदोंमोन सिगाङाव दा बैसोरनोबो एफएमएल लेटारखौ होनाय जासिगोन दा जेरै जुनियर एसिस्टेन्ट बा एकाउन्टेन्ट बा केसियार गोबां रोखोमनि एपइन्टमेन्ट फैगोन बे 23,000 आव दानिया फैबाय हेल्थआव थ' हेल्थनि एग्जामा जागोन जोंहा 15 मेआव सानदेखालि मोनथाम सेसन जागोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड शिफ्ट थागोन बेनिफ्राय पस्ट लायै पस्ट जायो आरो एग्जामा दा ग्रेड 4आ एक्सट्रा जागोन ग्रेड 3आबो एक्सट्रा जागोन आरो ग्रेड 3आवनो टेकनिकेला एक्सट्रा जाबावगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो 9 मे जानाय लोगो लोगो लिंकआ डिसक्रिपसनाव एभेलेबल दङ अके दा बेयाव हेल्थआवबो सिगाङाव एग्जाम जादोंमोन 2019 आव आरो मेरिट लिस्ट ओंखारदोंमोन ग्रेड 4 लेभेलाव ग्रेड 3 लेभेलाव जानो हागौ बे एपइन्टमेन्ट लेटारा फैनो हागौ हेल्थ डिपार्टमेन्टआव नाथाय बेयावबो एसे डाउट जादों जे हेल्थनि एग्जामा 15 मेआव बोरै एपइन्टमेन्ट लेटार होनो सानखो दा नाय लोगोफोर सिगाङाव कर'ना टाइमाव गोबां स्टाफ नार्सनिबो मेरिट लिस्ट ओंखारदोंमन जायनि जाउनाव एपइन्टमेन्ट लेटारखौ दासिमबो मोनाखै जानांगौ बेखौनो बेयाव मेनसन खालामदों जानांगौ स' बिनिफ्राय इडुकेसन डिपार्टमेन्टआव सिगाङावबो DWEआव एग्जाम जादोंमोन आरो बिनि रिजाल्टआ दासिमबो ओंखाराखै जानो हागौ बिनि रिजाल्टआबो ओंखारसिगोन आरो एपइन्टमेन्ट नोंथांमोना मोनहैसिगोन आरो जानो हागौ माखासे टेट दङ थ' बिथांमोनाबो रेगुलार एपइन्टमेन्ट लेटार मोननो हागौ थ' बे उनावसो मिथिसिगोन फैबाय थानाय समाव दा बाथ्राया जाबाय जोंहा रिजाल्टआ मेन कन्टेन्टमोन जे आसाम पुलिसनि रिजाल्टआ माला ओंखारगोन दा नोंथांमोना बे चेक इउर रिजाल्टआव फैनाय लोगो लोगो दाखालिनि काट अफसो दङ आरो रिजाल्ट फैयोबा बेयावनो ओंखारगोन कनस्टेबलनि फाइनाल मेरिट लिस्टआ अके दा आं आसा खालामो नोंथांमोननि रिजाल्टआ बे मे मान्थआवनो ओंखारथों आरो नोंथांमोना 14 मेनिफ्रायनो बा जायखिजाया मे दाननिफ्रायनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हाथों जाहाथे नोंथांमोना बयबो खस्थ' खालामनायफ्रा जाहाथे साक्सेस जायो आरो जायफ्रा साक्सेस जायो नोंथांमोननि लाइफआ सेटेल जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांमोना जइनिं जानो हासिगोन आसाम पुलिस महरै
तो दानिया जाबाय 1 लाख साख्रि होगोन एबा 1 लाख साख्रि होगोनाव 23,000 गाबावसिगोन आरो सिगां एसे गाबावबाय दा 1 लाख साख्रिखौ माला फोजोबगोन बेबो मोनसे सोंलु दा गोबां एग्जामबो फैगासिनो दङ आरो माला एपइन्टमेन्ट लेटार होगोन दा बेखौ समासो खिथासिगोन लोगोफोर जे नोंथांमोना जास्ट पजिटिभआव था एग्जामखौ होबाय था जाहाथे नोंथांमोननि खाफाला गेवो आं बेखौनो हास्थायो आरो नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि जबनि आपडेटखौ मोननो